बिराद मोजां मोनदों दिनैहाय जे मानसिफ्रा डेभेलपनि लामा आरो गोजोन सान्थिनि लामा लानानै दिनैहाय जोंजों लोब लोब फैदों बेनि थाखाय खोब माने धन्यबाद होबाय आं बिथांमोनखौ आरो दिनैनि बे समा जोंनि थाखाय गोसोखांथाव सम जानानै थागोन आरो बे समा भबिष्यतआव बिथांमोननि एरियायाव मोनसे मोजां परिबेस लाबोनायजों लोगोसे डेभेलपमेन्टबो लाबोनो हागोन होननानै आंहा आसा दङ। साबेसे सोद्रोमाफोरा जइन जादों इउपिपिएल दोलोआव? दिनैहाय इउपिपिएल दोलोआव 300नि खाथियावनो अलमस्ट 300आनो आरो 300नि खाथियाव प्लास जादोंना लिस्टआ 300नि एसे बारा दिनैहाय जइन जाफैबाय आरो बे जइन जाफैनायनि मादावहाय फ्राय बिपिएफनिफ्रायनो बांसिन बिपिएफ दोलोनिफ्राय दिनै जोंनावहाय 300निबो बारा मानसिफ्रा जइन जाफैबाय आरो दाखालिबो जोंनि मोनसे फार्स्ट जेलानाखि ग्रेन्ड जइनिं जादोंमोन बे जइनिंआवबोथ' गोबां मानसि जानाय जादोंमोन दिनैहायबो बाव गोबां जइन जाफैबाय लोगोसे बिथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्रायनो बे जायगायाव रायजो जाबोनानै जेबो सुबिदा मोनबोफेराखैमोन आरो बिथांमोननि लामाजों लोगोसे दै खुरखानाय गोबां बिसिनाव समस्या दङ बे समस्याफोरखौ आं सानो जोंनि दिनैनि गभर्नमेन्टआ हयथ' खम समनि गेजेरावनो बे समस्याफोरखौ सुस्रांना होनो हागोन होननानै आंहा मिजिं दङ। जों नुनो मोनो नोंथाङाबो जे सिगां समाव माखासे समाज सिबिनाय हाबायाव बिराद मुखुब खामानि मावबोदोंमोन आथिखालाव नैबे इउपिपिएल दोलोआव फैनाय लोगो लोगो नोंथाङा गोबां खामानि मावनायखौ नुनो मोनो बे बिथिङाव राजखान्थि फोथाराव ओंखारना माबायदि मोनदों नोंथांनि फिल्डखौ? राजखान्थि फोथाराव ओंखारनानै आंहा मोनसे थांखि दङ बे थांखियानो जादों गोग्लैसोनानै थानाय जोंनि गोबां दुखुथिया बिटिआर बासि एबा जोंनि दतमा ब्लकनि जायनाखि सुबुंफोरखौ आङो जेसेबां हायो आंनि नाजानायजों आं बिथांमोनखौ एसेबाबो सेवा खालामनो लुबैदों आरो दिनैनि दिनावहाय जोंहा इउपिपिएल गभर्नमेन्ट फैदेरबाय आरो इउपिपिएल पार्टियाव थानानै आं सानदों दिनै बिथांमोननि गांनाय उखैनायखौ जेरैनाखि जोङो सिगां एनजिअ थानानै खामानि मावदोंमोन बेनिफ्राय बांसिन बिथांमोननि थाखाय खामानि मावनानै होनो हागोन होननानै आङो माने बिसास दं आंनि सायावनो। जिहेतु फैगौ जे काउन्सिलाव नोंथाङा नैबे दतमा समस्तिनिफ्राय केन्डिडेट मोनफ्लांबायोबा रायजो राजाफोरनि थाखाय मा मा खामानि मावनो आखायाव लादों? पलिटिक्सआव फैखांनायनि उनावहाय पलिटिसियानफोरा माखासे मथ' थायो दा सोरहा मा दं बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु आंहा माखासे मथ'फोर दं माखासे प्लेनिंफोर दङ जे प्लेनिंखौ आङो जुदि पलिटिसियान दिनै पलिटिक्स फिल्डआव ओंखारनायनि उनावहाय गमामायैनो माबा मोनसे बिबान मोनोब्ला थ' आङो सिगाङावनो आंनि समस्तिनि जायनाखि गोग्लैसोनानै थानाय जोंनि समस्ति बासिफोरनि थाखाय हागौमानि गभर्नमेन्टनि सापर्टआवहाय गभर्नमेन्टनि फैनाय स्किमजों लोगोसे जोंहा दिनै जेरेखम बिटिआर गभर्नमेन्ट दं स्टेट गभर्नमेन्ट दं आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दं मोनथामबो गभर्नमेन्टआवहाय सुग्रोमनानै गभर्नमेन्टनि सापर्टआव एबा जोंनि पार्टिनि बिथोनखौ लाफादेरनानै बेसेबां रोखोमनि बिथांमोननो खामानि मावनानै होनो हाथावगौ बे सुबिदाखौ आं मोनसेबो गारनाय नङा गासिबो सुबिदाखौ आं लाजोबनानै बे बिथांमोननि जौगानाय आरो सुख सान्थिनि थाखाय आरो मोजां परिबेसनि थाखाय आं जेसेबां हायो खामानि मावनो आङो नाजागोन। दिनैनि हाबाफारिखौ माबायदि साक्सेस जादों होननानै सानो नोंथाङा? दिनैनि हाबाफारिया आंनि इउपिपिएलआव जइन जाखांनायनि बुंनो थाङोबा फार्स्ट स्टेपआवनो दिनै आं जाबायदि मोनसे साक्सेस नुदों जे साक्सेसआ बे आंनिल' साक्सेस नङा बेयो जोंनि इउपिपिएल पार्टिनिनो आरो बिटिआर गभर्नमेन्टनिनो मोनसे साक्सेस होननानै आं सानो आरो बे साक्सेसआ दिनै जिहेतु आराम्भ जाबाय जेब्ला बे साक्सेसआ हयथ' एमपि इलेक्सनसिमबो जाहैखागोनखा आरो एमपि इलेक्सननि उनावबो जानाखि नेक्स्ट जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि इलेक्सन जागोन बेसिमबो बे साक्सेसआ थाबथायालाबानो दावखालांबाय थागोन एबा जोबनायाव फाइनालि जोङो माने जोंनि जानाखि टारगेट बे टारगेटसिम सहैगोन आरो जों 100% साक्सेस जागोन बेखौ आं आसा खालामो। नोंथाङा इउपिपिएल दोलोआव ओंखारनायनि उनाव बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफोरा जेराव जालांगोन नामा सार? आंनाथ' मेइन थांखिया माबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ जिर' खालामनाय नङा आंनि मेइन थांखिया मोनसे पलिटिकेल पार्टियाव फैखांनायनि उनाव समाजनि थाखाय जेसेबां आंनाव केपाबल दङ मावनो हानाय जेसेबां आंनाव कुवालिटि दं बे कुवालिटि आरो आंनि केपाबलखौ एप्लाइ खालामनानै समाजनि थाखाय जोंनि गोरिब दुखियाफोरनि थाखाय जेसेबां आं मावनो हायो बेखिनिखौ आं मावनो नाजागोन आरो बेखौ मावनो थाखायनो आङो बुंनो थाङोबा दिनै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों।
क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।